बर'नि मुंदांखा जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लांखुंगुर बसुमतारीनि असे फंबाय रयसन बसुमतारीया गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दं। बर' हारिनि बड'लेण्ड सोमावसारनायखौ मेथाइ रोजाबना थुलुंगा आरो मदद होबोनाय जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लांखुंगुर बसुमतारीनि असे फंबाय रयसन बसुमतारीया गोब्राब बेरामजों भुगिनांना दं। मिथिनो मोननाय बादिब्ला माखासे साननि सिगांनिफ्रायनो रयसन बसुमतारीया गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दं आरो बे समाव फाहामथाय लानो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननानै फाहामथाय लागासिनो। बेखौ खौरां मोननानै बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ एमएलए जलेन दैमारिखौ खौरां लाहैनो थाखाय देहा फाहामसालिसिम थिनहरो आरो बिथोन होनाय बायदियैनो एमएलए जलेन दैमारिया खौरां लाहैयो। खौरां लाहैनायजोंनो लोगोसे फाहामथायनि थाखाय राङारि मदद होनायनि खोथाबो होबोयो। मख'जाथावदि जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लांखुंगुर बसुमतारीजोंनो लोगोसे असे फंबाय रयसन बसुमतारीयाबो बर'नि सोमावसारनायाव गोथौ बिहोमा होबोदोंमोन। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लांखुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।